रायजोफोर मोनसे भिडिअ' लानानै फैदों। आच्छा नोंसिनि केस जादों ना कर्टआव थांलायदों नोंसोरखौ बार बार बुंबाय आं पस्ट आपल'ड दाहो होननानै गाबागाव लाइभनि गाबागाव प्राइभेसि खालामना ला मोसौ गियानफोर एमजे आरो प्रिति नोंसोर पस्ट दाहो होनदों मालाबाबो ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामग्रा नोंसोर मोसौ गियानफोर नोंसोर गाबागाव प्राइभेसि खालामना ला नोंसिनि संसाराव मा जादों मा जायाखै बेखौ भिडिअ आपल'ड दाहो होनदों नोंसोरखौ लोगो मोनबा आं मास्तिनि गियान खालामनो ससियेल मिडियाखौ नोंसोर सानैया गुबुंले खालामगासिनो मिथिबाय लोगो मोनबानो दामनाय जागोन सानैखौबो बाराबा मिथिबाय क'क्राझाराव लोगो मोनबा मा गियान गैथां माथां आं होनदों पस्ट दाहो नोंसिनि प्राइभेसि खालामना ला नोंसिनि कर्टआव थांनाय मा जादों मा जायाखै फेसबुकआव दाहो होनदों इउटुबाव दाहो मोसौ गियानफोर ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा बिमा बिफानि सिंखोना माखोरा नोंसोरलाय हो प्रिति एमजे मा सानमारदों नोंसोरो सिरि सिरि दाइभर्स होनो नालाय सिरि सिरि कर्टआव थांनानै दाइभर्स होय मिथिबाय बेफोरबायदि जानला मोनला पस्ट होबाय थानाङा नोंसोर सानैबो बे गामिनि मानसिफ्रा मा नायनानै थाखो दामनानै गानहो मास्ति आंथ' नायनो हाला मानैखौबो ससियेल मिडियाआव हगाराबाल' जायो नामा नोंसोरलाय हो मास्तिनि फेसबुक इउटुब दानना लाजोबदों नोंसोर बलदफोर खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोना बे एमजे आरो प्रितिनि जिहेतु बारंबार खनले खनले भिडिअ जिहेतु भाइरेल जाबाय थानाय बेनि सायाव जोङो बड'लेण्ड हिर' बा फाइटार बिथाङा दिनै गावनि फेसबुकनि पेजजों माने फेसबुकनि पेजनि गेजेरजों माने बिथाङा गोख्रों राव बाहायदों नङा होनबा नोंथांमोना खोनाखाबाय दहायो ओमफ्राय दा बे भिडिअआ बिराद भाइरेल जागासिनो दासान्दि दा थारैनो दा बे भिडिअखौ प्रिति आरो एमजे मोना नुनानै बुजिबाय जानांगौ जे बिथांमोना गावसोरनि जिहेतु पार्सनेलनि लाइफनि जाथायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै फोरमायगासिनो नङा होनबा बे फोरमायनाय दा बेफोरखौ लानानै गोबां रायजो राजायानो मिनिदों बिथांमोनखौ बायदिसिना होननानै लाजिबो फोनांदों नङा होनबा दा बेफोरबायदि जाथाय जाबाय थानायखौ नुनानै माने जोंहा बड'लेण्ड फाइटार आदाया बिथांमोनखौ गोख्रों रावजों सिंखारिदों नङा होनबा दा बिथाङाबो थिगैनो बुंदों मोजां बाथ्राखौनो बुंदों गाज्रि बुङाखै नङा होनबा दा गावसोरनि पार्सनेल बाथ्राखौ लानानै दा माने नांलाय खमलायखौ लानानै माने बेफोरबायदि दिन्थिबाय थाबा जाया नङा होनबा ओमफ्राय बेनो आरो माने मबाइलावथ' सल्भ जाखानाय नङा होनबा पार्सनेल प्रब्लेमा बेनो आरो ओमफ्राय दा गोबाङानो बायदिसिना बुंनानै लासिंसिं खालामगासिनो दा आंथ' आरो बुंबाय थाला मा बुंबावनो होनबा दा बेनो आरो लास्टआव गामिनि मानसिफ्रा जुदि मोनसे मोजां सल्भ खालामना होयोबा बेनो साबसिन जासिगोन बेस्ट रायजो राजाफोरा